是不会把看那不是不到不到就是给他人们的恩爱就能不要那里就是爱是咱们不产的那拍摄是要的就怕给那不怕把事干完Terau aku menghormati Secepat magar bayi ya Dunia itu sesama Aku sekedar Di sebuah hari selama Ini online jalan Thank you.
मोजां मोननानै जानो आदा सना रुफाखौ होआबोला मोजां मोननानै जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला दाना बेयाव जुमाय लोंनानै गोसोनि बाथ्राखौ बुंस'नानै लाला दाना सोरबा सासेखौ नुलांबाय गुबुन सासे दाहोनाया फेरो बिहुंगासिनो बैसो थानायावनो फैखादो फैसानि देनां बुरैबो लांनाय नङा बैसो थानायावनो फैखादो फैसानि देनां बुरैबो लांनाय नङा दाना बेफोरबायदिनो लोंनानै जानायजोंनो मा जाबाय माथो मोजाङानोलाय दाना बेफोरबायदिनो नेक्स्ट बोसोरावबो बिदि जालांबाय बिदिनो लोंनानै जालांनानै बैसागोआ फैलांदों दाना मा जाबाय गोबां लोंनायावनो मास मोनसे गाहाम लोंग्रा जाबाय नोंथांमोनाबो फरायसुला नोंथांमोना जानायाव जोबोद मुखुब खस्थ' नोंथांमोना खनसे फोरोंगिरि सार बिथांमोननि थाखाय खनसे आखाइ बिथांमोना बाहेराव ओंखारबोदों गासै फोरोंगिरि स्टाफ जोंहा बिथां फेस्ला फावगिरि बिथां बिबुंथिगिरिया फोरोंगिरि सार आरो मेडाममोन बिथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों थारैनो बिथांमोनखौ आं खनसे साबायखर बावहरग्रोबावबाय मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनैसिम खम बेथनावनो गावनि जिउ गावनि न'खर गावनि संसार जानाय गासैखौबो बावसोमनानै नोंथांमोननि खुदियाफोरखौ गथ' गथायखौ मानसि दानो थाखाय बिथांमोना ओंखारबोदों बेखायनो बिथांमोननिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे साबायखरखौ बावहरनाय जाबाय दा जियानो जा दिनैनि हाबाफारिया थारैनो जोबोद ओंथि गोनां जोंनि फरायसालियाबो मैयासो जोंबो खुंबाय मैया जों बोसोरबा 30 बोसोर जाहैबाय 30 बोसोराव आगान होबाय नोंथांमोननिया बेवहाय नार्सारि एबा जागाय बिथराय खायलिनिफ्रायनो दं नालाय बेखायनो एसे सामलायनायाव दिग्दारबो मोननो हागौ नाथाय जोंनि फरायसालिया थाखो 6निफ्राय जागायनानै क्लास 10सिम दं नालाय बारा सुबिदा गैया बाराद्राय उन्दै गैया बेखायनो खुंफुंनायाव बारा खस्थ' मोना दहाय मोनसे बाथ्राखौ बुंदों बिथां फाइनान्स डाइरेक्टरा सोरबा बिमा बिफाया बेखौ खुंनायाव फैसा थाखानि थाखाय खस्थ' मोनदों नामा गाज्रि मोनदों नामा बे सोंथिया जागोन अब्लाबो जाय खामानिखौ मावनो थांदों बे खामानिया थारैनो जोंनि बिमा बिफानि थाखाय नङा सोरबा सासे खुदियानि थाखाय नङा गोसोआव एसे फैसा गारनायाव आं सानो एसेबां खस्थ'नि बाथ्रा नङा बेखायनो बे हाबाफारिया
थारैनो न'खरसेनि सोरनिबा सासेनि थाखाय नङा बे जाबाय जोंनि हारिनिनो जोंनि हारिनि थांना थानायाव जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोंनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव बियो थारैनो जोबोद बिहोमा होगोन दा बेनि थाखायनो नोंथांमोना जेबो साननाङा आं सानगोन बे फरायसालिया जेसेबांसिम थागोन जेसेबांसिम थागोन बे फरायसालिया अब्लाहालागै बे हाबाफारिया जाबाय थाथों आं बेखौसो खावलायदों दा दिनै बैसागुखौ जोङो बेसेबां समनिफ्राय फालिबोखो मा सोलायबोखो बेनि सोमोन्दै दहाय थांबाय बेखेवगिरि फंबाया जोबोद मोजाङै बेखेवनानै होबोबाय बेखायनो बेनि सोमोन्दै माबा मोनसे थालांबावदों होननानै सानाखै आरो फंनैसोल' एसे सेर फैनानै आं बाथ्राखौ बुंलांगोन नंगौ जों दिनैसिम दासिम बैसागुखौ सोर फालिबोदोंमोन मानो फालिबोखो मानो फालिनाय जायो बेनि सोमोन्दै गोबां बिजिरगिरि गोबां लिरगिरि गुनि गियान गोनां सुबुंफोरा गोबां बुंबोबाय सासे सासेनि गोरोबा सासे सासेनिजों गोरोबलाया अब्लाबो जों बे बाथ्राखौ बुंनो हायो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हारिया बा सुबुं माहारिया आबाद मावनानै जाग्रा सुबुं हिसाबै जानांगौ बियो आबादजोंनो गोबां सोमोन्दो दङ आबादनिफ्रायनो सोमजिबोनाय जों दासो आबादखौ गारनानै लेखा गोरों जानानै बायदि बायदि टेक्न'लजिफोरजों सोलायबोनानै खायसे खायसे बाथ्राफोरखौ जों मावबोनो हमबाय सोलायबोनो हमबाय नाथाय बे बैसागुआ थारैनो जोंनि आबादजों गोबां सोमोन्दो दङ जों न'खरफ्रोमबो आबादजोंनो सोनारनो गोनां जायो बे आबादजों सोनारनो गोनां जानाय समाव जों मा खालामो दाहोना रुवाथि लायो बे बैसागुआ दाहोना रुवाथिफोरजों जोबोद सोमोन्दो दङ जेब्ला जों बैसागु फैयो बे बैसागु समाव गावसोरनि थाखानाय जायफोर दाहोना रुवाथिफोर दङ बे दाहोना रुवाथिफोरखौ बैसागु सफैनायनि सिगां जों बिसोरखौ हगार हरो आरो बैसागु बायनाय लोगो लोगो गोदान रुवाथि दाहोना लायो दा एसेबां बोसोरसे मानि खामानि मावनानै माइ गायना होनानै बिथांमोननो जुदि मावनानै होलांनाय माइ माइरं आबादफोरखौ जुदि बोथिसे जाहोनो हायाब्ला बिथांमोना गाज्रि मोनलांगोन होननानै मा खालामदोंमोन गोदो बिथांमोनखौ गासिबो जयैनो सोरनिबा न'खराव बा सोरनियावबा खाना जादोंमोन जाहैबाय बेदर फिसा जाहोदोंमोन बे बेदर फिसा जानायाव लोंनायावनो मा जाबाय मोसानो गोसो जाबाय दाना मोसानो गोसो जानानै मोसाबाय माथो मोजाङानोलाय दाना मोसाबाय गुबुन न'खरसेयावबो थांबाय बिसोरबो लोंनाय होबाय बिदिनो गुबुन न'खरसेयाव थांबाय बिसोरबो होबाय दाहोना हगारसिगोन रुवाथि हगारसिगोन दाना बिदिनो जायैनो लोंनो इन्टारेस्ट मोनबाय दाना गोसोनि बाथ्राफोरखौ बुंनो जाबाय दाहोनाफ्रा दाना बेयाव मा जाबाय गोसोनि बाथ्राखौ गोसोआव जौ फेबाय नालाय गोसोनि बाथ्राखौ बुंनो हासिगोन दाना बेयावनो मेथाइ जालांसिगोन जाहैबाय दाना माबायदि मेथाइ जालांसिगोन बैसानाव थानाय रुवाथि सिंखाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिंखाखौ आंलाय मोजां मोनो एबा रुवाथि आंसिगोन मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला दाना बेयावनो जुमाय लोंनानै गोसोनि बाथ्राखौ बुंस'नानै लाबाय दाना सोरबा सासेखौ नुलांबाय गुबुन सासे दाहोनाया फेबाय बेबो बुंनायसिगोन बैसो थानायावनो फैखादो फैसानि देनां बुरैबोला
बेफोरबायदिनो लोंनानै जानायजोंनो मा जाबाय माथो मोजाङानो दाना बेफोरबायदिनो नेक्स्ट बोसोरावबो बिदि जालांबाय बिदिनो लोंनानै जालांनानै बैसागोआ फैलांदों दाना मा जाबाय गोबां लोंनायावनो मास मोनसे गाहाम लोंग्रा जाबाय मास मोनसे जुदि लोंनानै थायोब्ला मास मोनसे जुदि जानानैनो थायोब्ला फेनानै थायोब्ला बिनि न'खराव बिनि समाजाव माबायदि जागोन दाना बेखौ नुनानै सानैसो साननो गोरोंफ्रा एसे बुजिनो नाजाबाय साननो हमबाय बेफोरबायदि लोंनानैनो जुदि मास मोनसे गाहाम जों बैसागु खुङोब्ला मास मोनसे जों जुदि जानानैनो खामानि दामानि गारनानै थायोब्ला बेफोरबायदिबा जानाय नङा होननानै सानैसो लेखा गोरोंफ्रा एसे बाथ्राखौ साननो हमबाय दाना एसे सोलायसिगोन गोबां बोसोरनि उनाव जेब्ला बर'फ्रा एसे साननो हमबाय लेखा फरायनो रोंबाय अब्ला सानबाय मा बेबायदि लोंनानै जानायनि जुदि जोंनि हारिमुखौ दिन्थिबाय थायोब्ला जोंनि समाजखौ गुबुना जोंखौ मुगैगोन बेखायनो लेखा गोरोंफ्रा मा खालामबाय जोंना एबार मा खालामबाय सप्तासेल' खालामबाय सप्तासेनि गेजेरावनो मा जाबाय गिबि बैसागोआ जाहैबाय जायखौ जों सैत्र दाननि जोबथा सान बे जोबथा सानानो जाहैबाय मोसौनि बैसागु दाना बे मोसौनि बैसागुआ जोंहा बर'फोरा आबादजोंनो सोमोन्दो गोनां नालाय मा खालामबाय बिथांमोना हाग्रा खाथिनि मानसिफोरनाव सोंनानै नाय बे बैसाग दान समाव मोसौफोरनाव ओरैबायदि सिखाव अरो ओरैबायदि थाम्फै अरो ओरैबायदि अंखि अरो मोसौफोरा मा जायो थानो सुखुवा मोनो बेखायनो मा जाबाय जोंनि आबादारिजों सोमोन्दो थानाय गोबां बर'फ्रा मा जाबाय बै थाम्फै अरनाय अंखि अरनाय दांसो अरनाय बेफोरखौ बारग'नो थाखाय मा खालामबाय दिगिलथि लावनि बिलाइनि रोसि हांगार जानाय थाव गांग्रिखब बायदि लाव बायदि गोरनायाव गानहोनानै दैमायाव लांनानै थुखैनानै बेयो मुलि बायदि जायो नालाय बेफोरखौ जुदि फोनोब्ला मा जायो जेनेबा गोदोनायाव खान्थ'खौ जानाय बेफोरखौ हुनानै मा खालामो दैमायाव थुखैहैयो अब्लानो बे अंखि अरनाय थाम्फै अरनाय गांसो अरनाय बेनिफ्राय मोसौआ एसे आजोरोम मोनो बेबो मोनसे बर'फोरनि जेराव जोङो दा साइन्टिफिक बुजिनो हमबाय गोदोनिफ्रा मा जायो मानो होयो बेखौ साननो रोङामोन नाथाय गुबैयै बेमोन आरो मोसौनो मानो फोननाय जायो दैमायाव मानो थुखैहैयो बे जाबाय बे समाव मोसौनाव गोबां अंखि अरो गांसो अरो बेफोरनिफ्राय बारग'नो थाखायनो बेखौ खालामनाय जायोमोन ओमफ्राय बे सानखालि फुंनिफ्राय थुखै लुबै मोसौखौ मा खालामोन उदाङै हगारना होयोमोन सानसेखौ बिनि उनाव बेलासि मोना मोसौखौ लाबोनानै जिहेतु साननैसोनि उनावनो बिथांमोना हालेवनांसिगोन मोसौआ खस्थ' मोनसिगोन बेनि थाखाय बिथांमोनखौ साननैसो एसे मोजां मोनथो होननानै गोदान रसा बिथांमोननो गानहोयोमोन नेक्स्ट बिनि उनाव फैबाय जोंहा 7 खालाराव मानसिनि बैसागु दाना मानसिनि बैसागुनि खुंनायनि जाहोनाबो बेनो गेदेरखौ मान होनाय उन्दैफोरखौ अननाय होनाय गोबां मानसिफोरा एबा गोबां न'खरनि मानसिफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयो साख्रि मावनो थाहैयो बिथांमोनजों खनसे ज' लोगो मोनलायनायाव गावनि न'खरनि मानसिफोरखौ सनमान होनो मान होनो बे समावनो खाबु मोनलायो बेयावनो जोङो गेदेरखौ मान होयो उन्दैनो अननाय होयो जोंनि उन्दै बिब' बिनानाव फंबाय जोंनि फिसाफ्रा बेफोरखौ लासैनो बावलांनो हमबाय दाना बे बावलांनो हमनाय बाथ्राफोरखौनो गोमालांनो लानाय बेफोर बाथ्राफोरखौनो जों दिनै लेखा गोरोंनिफोरनाव माबोरै सोनानै होनो हागोन बेनि थाखायनो जोङो प्रि बैसागुनि मुङाव
दिनै फरायसालि गोरों मानसियाव जोङो लाबोनो गोनां जाहैबाय। दहाय बिथाङा बुंलांदों बेखौ डाइरेक्टर बिथाङा जों मानो फरायसालियाव लाबोनो गोनां जादों। लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जायखौ जों मावलांनो हमदों, जायखौ जों सोलायनो हमदों, बै सोलायनायखौ माबोरै उन्दैनिफ्रायनो जोङो होनो हागोन। लेखा गोरों फरायफुनाय मानसिफोरनो माबोरै होनो हागोन, बेनि थाखायनो बेखौ फरायसालियाव लाबोनाय जादों, गोरों मानसिफोरनो लाबोनाय जादों। बे थांबाय। बिनि उनाव नै खालारनिफ्राय जों मा खालामो, मोसायो रंजायो। दा मोसानाय रंजानायनि गुबै जाहोनाबो मोनसे जाहैबाय मा बोसोरसे माने जोङो सोरनिबा न'खरनि मानसिया सोरनिबा न'खराव माबा मोनसे फिसा जाहोननि थाखायनो नांलाय खमलाय जायो। सोरनिबा न'खरखौ सोरखौबा दायना होननानै सोरनिबा न'खराव जों थांनो बायो। सोरखौबा गाज्रि मानसि गाज्रि होननानै जों बिनि न'खराव थांनो बायो। दाना बेफोरखौ जों माबोरै फोसाबनो हागोन, माबोरै न'खरजों न'खर थांलाय होनो हागोन, बै खायदाखौ लानानैनो गोदोनि मानसिफोरा मा खालामदोंमोन, न'खर मोसादोंमोन। जायनि जाहोनाव दासिमबो बे न'खर मोसानाया दङ। जेब्ला बैसागुआव लोंनाय जायै एसे न'खर हाबबाय, गोसोफोरनि गावसोरनि गोसोनि बाथ्राफोरखौ बुंनानै लाबाय। नोंसाखौ दायना होननानै सानोमोन, लोंना जाबा बाथ्राखौ बुंफुरना लाबाय, बेयावनो जोब्बाय। बेखायनो बोसोरसेयाव जेसेबां दाय दंमोन, गाज्रि मोनलायनाय दंमोन, बेफोरखौ बे लोंनाय जानाय मोसानायजोंनो हगार हरोमोन। बेखायनो बे बैसागुआबो बे बैसागु फालिनायनि गोनांथियाबो नैबे जोंनि गोबां न'खरानो न'खरजों न'खर थांलाया, न'खरजों न'खर गाज्रि मोनलायो। बेनि थाखायबो नैबे बैसागुखौ जोंनो नांथारगौ। बे थांबाय। बेनि उनाव जोंहा मा जायखौ जोङो गोखा जानाय होननानै बुंनाय जादों। बेखौ 7 खालार खालि खायसेया 1 तारिखआवबो जायो, खायसेया 7 खालाराव जायो, जोबखालिबो जायो। दा जों मिथिगौ बैसागु बोथोराव गोबां ना बेदर मोजां ओंखाम ओंख्रि जानानै जोंहा मा जायो, उदैफोरा गाज्रि जायो। दा बेखायनो बे उदै गाज्रि जानायखौ बोसोरसे माने थानांगौ हिसाबै मा मैगं जायोब्ला जोंनि देहाया मा जागोन, बेनि थाखायनो मैगं मैला खांनानै गोदोनि मानसिफोरा बेखौ जायोमोन। बेखायनो दानि मानसिफोरा गोथावखौल' लुबैसै। जायनि जाहोनाव जोङो थाब डायबेटिस जायो, थाब गोदै जायो, थाब गुस्सा गुस्सि जायो, नङा होमबा? बेखायनो बेफोर मैगंफोरनि गुनखौ मिथिनानै गोदोनि मानसिफोरा बिदि जानाय जायोमोन। जियानो जा बे जाहैबाय जों बैसागुखौ मानो फालियोबा माबोरै फालिबोदोंमोन। दा जियानो जा दिनैनि बे फरायसालिया बे हाबाफारिखौ लानायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। लाबाय थाथों। बेनि गेजेरजों जोंनि उन्दै जाखांफुनाय गथ'साफोरनो बेखौ ब्रेनाव सोना होथों। बेयो मोजां हाबाफारि जादों। दा नैबे फरायसालिया पियरलि मोनसे प्राइभेट हिसाबै आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन। आं दानि नोंथांमोननियाव बेवहाय मेथाइ खननायाव नुहैबाय, मेथाइ खननायखौ खननो हायाखै। दाना जोङो बेवहाय गोबां मोजां न'खरनि गथ'फ्रा फरायनो फैयो नालाय, मोसानाय दामनाय देनाय बेफोरजों जाहोनो थाखाय, बेफोरखौ जिउनि लामा लानो थाखाय रावबो बिमा बिफाया जानो हागौ बेयाव हगाराखै। सोरबा डाक्टर, सोरबा इन्जिनियार, सोरबा प्रफेसार, सोरबा मास्टार मेडाम जानोसो बेयाव थिनहरदों। बेखायनो नैबेवहाय गारां बोनायाव हां सरथे जादों। दा जोङो नोंथांमोना दहाय बुंदों जा फंबाया साफ्रोमबो फरायो, साबैसे साख्रि मोनो। जोंथ' लाख एबारथ' नेक्स्ट होनाया बेसेबां 4 लाख प्लास। बोसोरफ्रोमबो 4 लाख मेट्रिक पास खालामो, बोसोरफ्रोमबो 2 लाख हायार सेकेन्डारि पास खालामो, बोसोरफ्रोमबो 1 लाख डिग्री पास खालामो, बोसोरफ्रोमबो 50,000 BA पास खालामो, मास्टार डिग्री पास खालामो। दा बिसोरनि गेजेराव साबैसे साख्रि मोनो। बेखायनो जोङो मोनसे जुदि साफ्रोमनोबो जिउनि राहाखौ उन्दैनिफ्रायनो खालामना होयोब्ला
गावबागाव साख्रिजोंल' नङालासिनो साख्रि मोनाब्ला जों बेजोंबो जालांनो हागोन जेरै हमनानै ला नोंथांमोना गंसे प्राइभेट स्कुल हिसाबै मोनसे खामानिखौ मावनो हायो बेखौ गभर्नमेन्ट स्कुलाव मावनो हाया माबायदि जेराव जेराव गभर्नमेन्ट स्कुल दं बेयाव बबेबा भेन्सारनिफ्राय जानायफोरा मोनदों नाथाय सिगांनि फरायसालिफोरा मोनाखै मा मिउजिकनि सासे फोरोंगिरि नोंथांमोना थिसननानै लानो हायो जेरैहाय जोंनियाव मा थायो इलेक्टिभ हिसाबै जोंनाव मा थायो जिअ'ग्राफि थायो हिस्ट्रि थायो हिन्दी थायो कम्पिउटार साइन्स थायो मिउजिक थायो फाइनान्स थायो एडभान्स मेथ थायो दाना जायफोरा मिथिगौ नोंथांमोना जुदि मिथियोबाथाय होनो गोसो जानो हागौ डेन्सआव एबा मिउजिकआव प्रेक्टिकेलानो 70 थाखायो प्रेक्टिकेलानो 70-60 थाखायो प्रेक्टिकेलानो जुदि 70-60 थाखायोब्ला लिरनांगौआ जाहैबाय थिउरिया जाहैबाय 30 दाना थिउरिखौ मा खालामो स्टुडेन्टफोरा खम जायो नालाय जेरै कम्पिउटारफोरावबो प्रेक्टिकेलावसो बारा थिउरियावसो खम दाना जेराव साबजेक्टआव थिउरियाव खम प्रेक्टिकेलाव बारा बेयाव पास खालामनो गोरलैथार थिउरिखौ मास्टारफोरानो टिबुलाव फज'नानै लिरहोयो बे बाथ्राखौ बुङामोन बुंफ्लांबाय गाज्रि मोनगोन सोरबा थिउरिखौ नायनानै लिरनो मोनो थिउरियावथ' पास जाखायो दाना प्रेक्टिकेलाबो जोंना जाय सेन्टाराव परीक्षा जायो बे सेन्टारावनो प्रेक्टिकेलाव जायो ओमफ्राय डेन्स जाय फैगोन जाय इन्सट्राक्टर फैगोन बेयो जाय इन्टिजिलेटर फैगोन बे गोजाननि जानाय नङा खाथिनिनो जागोन बेखायनो जाय प्रेक्टिकेल लागोन बे प्रेक्टिकेल लाग्रायाबो गोरलैयैनो पास खालामनो हागोन बेखायनो आं लुबैगोन ओमफ्राय जेब्ला बेयो मेट्रिकआव डेन्सखौ बा भकेलखौ लानानै पास खालामबाय बिथाङा थोंजों मा खालामनो क'क्राझाराव गंसे फाइन आर्ट्स दङ बेवहायनो फरायहैनो हागोन बेवहायनो जेनेरेल कर्सखौबो मोनफागोन लोगोसेनो डेन्स बा डेन्स आर्ट्स बा आर्ट्स भकेल बा भकेल गासैखौबो मोनफागोन बेखायनो जाय बिथांमोना उन्दैनिफ्रायनो मोसानायाव गोसो दङ बिथांमोनखौ मोसानायावनो लांफाबाय था ओमफ्राय देनां सरकाराथ' गंफ्रोमबो स्कुलावनो सासे डेन्स मास्टार सासे भकेलनि मास्टार जुदि होयोब्ला बेजोंबो मास्टार जानो हागोन बेजोंबो मेडाम जानो हागोन बेखायनो नोंथांमोना नैबे डेन्सजों भकेलजों मेथाइ खननायजों जानो हाया बेखौ साननांला बबे लामाजों थाङोब्ला आंनि फिसाया माबा नङा माबा मोनसे मोनखाथारगोन बे लामाखौसो जोङो लानांसिगौ साबैसेया जों इन्जिनियार जानो हागोन साबैसेया डाक्टर जानो हागौ नोंथांमोना मिथिगौ दासिम दिनै सासे मास्टार जानो गोनाङा एसेबां गोरलै नङा मास्टार हाबनानै दं बिथांमोना बुजिगोन सासे मास्टार जानांगौबा आथिखालाव मा नांगौ एसेबां गोरलै नङा डिलेट नांगौ टेट नांगौ बिएड नांगौ बेफोरखौबो मोननाया एसेबां गोरलै नङा सासे डाक्टर जानोबो गोदो जेबो स्पेसियेल लानो गोनां गैयामोन नाथाय आथिखालाव स्पेसियेल लानांगौ सासे प्रफेसर जानांगौबा नेट नांगोन स्टेट नांगोन आरो कम्पालसारि जायोमोन पिएइचडि नांगोन गोदो बेफोरनि गोनांथि गैयामोन हाबनो मोनबानो जायोमोन दा बेखायनो जायफ्रा मास्टार खालामनो गोसो बिथांमोननि थाखाय एसेबां गोरलै नङा बे जोबोद गोब्राब जानानै फैबाय बेखायनो आं खावलायगोन दिनैनि नैबे हारिमुनि बेलायाव दिनै हारिमु हिसाबै हारिमुनि मोनसे आफाद हिसाबै आं खावलायगोन गावनि फिसा फिसौखौ मेथाइ खननायाव मोजांब्ला मेथाइ खननायजों लाबोथों मोसानायाव मोजांब्ला मोसानायबो लाबोथों आं बेखौ खावलायो बे फरायसालिया दिनैनि बे बाथ्राखौ बुंनो गोनां नङामोनब्लाबो आं बुंगोन जानो हागौ बेवहाय गोबां बिमा बिफा दङ बेयाव गोबां फोरोंगिरि दङ आं खावलायगोन बेयाव थानाय फोरोंगिरिफोरखौ आं बाख्नायगोन मानो होननानै बुङोब्ला गंसे गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरिया मासाव बेसेबां दरमाहा मोनो 50,000 1 लाख 1.5 लाख मोनो नाथाय बेयाव फोरोंग्रा जाय बिथांमोन फोरोंगिरिफोर दङ
बिथांमोना बेसेबां मोनो बिथांमोना जानो हागौ सासे गभर्नमेन्ट स्कुलनि सानसेनि दरमाहाखौ बिसोर दान मोनसेयावसो मोनो नाथाय एसेबां खम दरमाहाजों नोंथांमोननि फिसाफोरखौ खस्थ' खालामनानै फोरोंबाय दङ बेखायनो आङो गिबियावनो जाय बिथांमोना बेयाव हाबनानै दङ बिथांमोनखौ आं जोबोद बाख्नायगोन जोबोद साबायखर होगोन नाथाय बेयाव जायफोरा बिगोमा जायफोरा बेखौ सामलायबाय दङ आं बिथांमोनखौ मोनसे जाहोननि थाखाय बाख्नायगोन जाय समाव बर' बिजोङा जोंनि फरायसालि बा गभर्नमेन्ट स्कुलनि बर' बिजोङा
बिसोरनि इयुनखौ थांखिनानै मोजाङै बोर सारस्रि हरबाय। जय बर' बिमानि, जय बर' फिसानि, जय